ओइ फाग्ला मानसि लोंनांगौ। ओरै मानसिखौल' लाबोदो बाबु। मा होनो थौ लोंसोनांगौब्रा। ओइ लिसा, थगायसुलि जादोंना नोङो? गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा फाग्लालाय। दे हामबायसै। मा थगायलाबायनांगौ जाखो? मोनथिखायोब्रा आङो, थगायदों ना आंखौ। आब' जेबो थगायाखैलै, मोनथिबाय। गाबोन फुङावसो मोनथिगोन नोंखौ र', गावनो जेबो अबस्था गैलै बिलाय। हाबाब जावैसो, नों एथ' बेबायदि फेना फैथारबायनाहाय, हा मानोथो बिदि फैनांगौ नोंनि जिं? ओमफ्रायथ' नोंखौसो मा उल्था फाल्था बुंदोंलै बियो। मिथिया आङो। बिदिथ' नंथारामोनलै बे मानसिया। ओइ बाबुमोन, मोनथाय माबा जायख्लंआबा मेहेर, थांनो थां नोंसोरो। बांद्रायबा मोनगोनसो जोंजों। दे जेबो नंला राजामोन, नोंसोर थांनो थां। नुदों फंबायफ्रानो बेसे बुरजा दंखायो। माहाय जावैसो बेफोरबायदि खालामनो मोनथिबाय फैमोन हा नानिजों ज'नो मोजाङै मोजांनो, हा मानोथो बिदि मिथिया आयै। दे नोंबो थांदो, जेबो दारायलायथ'सै, मोनथिखानाय नंला बे जेबो औ। थगायसुलि जादों ने? मोनथिखायोब्रा आङो, आं बायदि मोनफिननाय नङाब्रा नोङो, मोनथिबाय? ओमफ्राय सोरथो लानो नागिरदों दिनै? गोदाव सोराव बाथ्रा बुंगोन दा बेलाय। नुबाय नुबाय सोरां, नोंनि जावैसोनि आखलखौ। हाबाब दिनै बियो लोंनानै फैदों। ओमफ्रायथ' लोंनानैल' फैबावाखैना, मानसियानो एकदम फुरा फेनानैसो फैबावदों। औ बेनोथ' हा, बिदिथ' नङामोनहाय बियो। बा दिनैलाय आसोलालाय माथो जाना फैखो होमबालाय? जानो आरो आबा, नोंनि नोंगुमैयाबा मा जाखो दिनै? नङा माने बियो जों लोगोफोर बुरजा लोंबाबो बेथ' लोङामोन ना। दिनैबा माथो गोसो जाखो बेबा? बे माबाफोर बिसि फिसाइजोंसो दावराव जाबाय बायदों नामासै? बिदिथ' जेबो बुङाखैमोन माथो बाजैया आयै। र' रायलायनांगोन। हाब बिदिबालाय जावैसोआ लोंनानैसो फैबाय दिनै फेनानै। औ राफा, नुबाय लोंबा माबायदि जायो मानसिया। रावबोसो बिदिनो ओमफ्रायो। नों आं लोंनायखौ मिथिलायो आरो। मिथिया जागोन। नै थुनाय बिफा, एसे सोंहैना नायनि नानिनाव। दाथ' लोंनायजोंबो मा रायलायनो, नानिनावनो सोंसै। औ बेनोथ', मानसि सिनाय हालायि बहाथो बिदि जाना फैखो बियो? थुनाय सोंहैनि। बेथ'। ओइ मेहेर, नोंनिबालाय माथो जामारदोंबा? मोनथिया मा जादों बेबा, आंथ' बोरै मिथिबावनो? थेवबो मिजिङा बेबायदि नङामोनब्रा, आंनि लोगोना, आं मिथिखायो बेखौ। माबाफोर जादों खोमा, बेखायनो लोंफेरा लोंफेरा लोंदों। दाथ' मा मोनथिबावनो आरो। दे थदो नों न' सिङाव। औ आंबो रायलायना नायगोन र'। हरावसो बेबायदि फैबायनो बियो। होमबा ओमफ्राय गावनिखौ दोनथ'नानै? नङालै, आंनिया एसे आलदाब्रा। एखे नोंसोर, नोंबो लोंबा बेबायदिनो आरो लोङाबाबोथ' नोङो जेखौबो गिनानै थाङा। ओइ बेबायदिद्राय नङाब्रा। दे होमबालाय फैदो न' सिङाव। ओमफ्राय आइया फन हरफिनासै? हरा जाबाय, मानोथो हमनो आंलाय? गावनि फिसालाखौ नाङालै बेनो। बेनोथ' नांगौ फुथुलासोना, गावनि इसाराजों सोलिनो हानाय। ओइ जोंबोथ' आरो फुथुलायानोखा नङा होमबा? औ थेवबो माबा जिउ दंनाय बायदि मोनो न'। दङब्रा, आंनावबो दं, नोंनावबो दं, जिउआलाय जोंनावबो दं। ओमफ्रायथ' आंनि नायगिरि सनामोन, जोंनि कापोल्सखौ नायनो मोजां मोनग्रा, माने जोंनि जरिखौ आरोना। मेहेर हाथरखिनि जरिखौ नोंथांमोना बावगार हायै गोसोआवबो नुनो मोनगोन। नेनानै थाथ' लोगोफोर। जों लासै लासै नुजागोन बैहायबो, बै मोनसेयावबो लाभ स्ट'रि जोंनि नुनो मोनगोन ने सनुमाइनाव? औथ' आरो। मानोना मेहेर हाथरखिजों माब्लाबाबो जुदा जाया आरोना। आं अरायबो नोंनि, नों अरायबो आंनि। बेखायनो लोगोफोर, बे मोनसेखौबो हायोबा नायबानो जाबाय आरोना फ्रि सम मोनोब्ला। औ जोंनि बावगार हायै गोसोखौबो। बिमाखौथ' बुंबाय र' आङो बाथ्राखौबो दा, ओमफ्राय मा खालाममारगोनलै आङो? मा बुंदोंमोनलाय आयै? गावनि जानाय लोंनाय खरसा थानाय गासिबो खरसाखौ गावनो खालाम। दाथ' आफामोननावनो दङ आङो, होमबाथ' बिसिनिखौनो जानाय जाबायना। र'लै हारसिं खालामथारगोन आङो र'। गाव जानायखौ गाव दिहुननो हाया नामा मेहेरा? र' दिहुनगोन आं, एबारनिफ्राय सुरु खालामसै आङो र'। ओमफ्रायथ' जेबो थानाय नंला, माने जेबो थाथारनाय नंला आरोना आंनाव। खस्थ'खौथ' खालामफेराखै र' आङो, जेखि जाया खालामथारगोन र' आङो। नैहाय आलासियासो, हा बांद्राय जेबोखौनो बानायनाय जायासै, ओंख्रि मोनसेल'सो जाबाय। माथो जाखो मादै? बेखौबा आं बेसे खस्थ' संदों, उखुन्दै बरहानो, आरो बेहा माबा ओंख्रि मोनसेल'सो जाबावबाय। ओइ जाम्बि गथ', आलासि गोनाङाव बे आलासिया बेलाय आंनि लोगोसो दा। नंगौथ' आरो। ओमफ्राय सान जोंहालाय बेबायदिनो ओंख्रि मोनसे, एखनबा संख्रिजोंसो जाबावो, आरो एखनबा ओंखाम सोमना जायो, भाजा फुजा बेफोरजोंनो जायो आरोना जोंहा। जानायखौलाय मानो थगायनो, बिदिनो जायो आरोना जोंहा, बेदरखौबो बायबाय थानाय जाखाया नालाय। ए आलासियासो हामा मोनलाय लांसिगोन बियो। अ मानोथो हामा मोननो मादै, मोनाखै दे। जोंहाबो जायोलै एखनबा आलु बाथोनफोर बिदिनो आरोना, बेदरखौबो बांद्राय जाया जानायालाय। मालाय नोंस्रा गोथाव गोथाव जायो न', जोंहा बिदि गैया दे। हामबायसैहाय आइ, थुनथुलि जानो होदो दे आलासिखौ मोजाङै। जादो दे बाबु, जोंहा ओरैनो जाब जुबसो जाबायहाय। जानो गोथावखौबा संनो रोंदोंना रोङाखै? अ गोथाव जाबाय दे, मानो गोथाव जाया जानो, नायनायावनो सिनायखाबायना। अबाव जाबाथाय जाबावगोन नंलायग्रायानोसो गोथाव जायाखैलायबाव। सान दे जोंहा जादो दे। औ दे जागोन दे। जियानो जा मालाय गावस्रा दाख्लै जि गोथाव गोथाव संदोंमोन ना, ओमफ्राय दाथ' बेदरल'सो जाबायना, अब्लाबो आं गोथाव संदोंथ'। आंहा ओंखाम जाग्रोनोसैलै, नोंसोर रायलायबाय था। ओमफ्राय आंनाव माथो बिखायानो गैया। ए आफा जादो, हामाथो जाखो? आरे बा बेनावसो दंजोबो माथो। आं मिथिखायालै, आंबो नांखागौ बिखाखौ बेनोल' होयो ना, आंबो हानहरखागोन। ओइ दलद थाखिया, आं बायबाय नालाय आं लाबाय, मालायनि बेदरखौ हानहरनो नागिरलाबायो। इसोर मा जाबावगोन बेजों, आंनावबो गैया खोमालै बिखाया, नङाबा हरगौमोन आङो। बिब' फंबाय मा एसे दावराव बिसोरो, आयौ जानाय मानि। ए नोंनाल' खुगा दं आरो आंना गैया। ओइ गथ' जानायाव डिस्टार्ब दा खालाम, बेखायनो नोंजों जाफाखानो बायो आङो, मिथिबाय? गावबागाव बेदर बाहागो होखादों, बेजों जाना। एबा मालायनि बाहागो लाखानायखौनो सेलाबायनो नागिरो बियो, हानहरलाबायो गथ'आ। नै थिनथिलियाय, हा राननानै जाबा मा जायो? नों लाबोबा नोंल' लाजोबथारसै, आमाय थुख्ल'खौ एसे हरथारा बेनोबो। आं गोथाव मोनो ना मोनथिखायो, आंनोबा हरा। दलद जा गथ'आ, मिथिबाय? डिस्टार्ब बे गथ'आ। ओइ ए आलासि गोनाङाव लाजिथारलाहाय बिसोरो, मा बुंबावनो। नङा। या नोंखौबो नायफिनखागोन आङो। माहा मालै थुनथुलि जाबायसै दे। गोरलै गथ'आनो लाजाया बाबु, माथो बुंबावनो, नोंसो गाज्रि मोनलाय लांबायदां। मोनाखैलै मादै, मानो गाज्रि मोननो आंलाय, माने दा जानाय टाइमाव बेबायदिलाय मानोथो खालामबाय थानो, नङा होमबा? दे राजा, एबार खनसेयाव जाबानो जाबाय आरो ना। बेनो फाग्लि थुनथिलिया एसेबो लाजि रोंला, गावसो उन्दै बायदि। दानि जुगाव लाजिबावो नामा? जानाय लोंनायावबो बिदिनो दावराव बाबु, दिनैल' नङा सानफ्रामबोखा। बुंबाय था नोंबो, नोंनाबो जादों होनबा लोगो गोनाङाव बेफोरबायदि। बेनो अबाव, आंलाय जेबो खालामखायाखै। सब नोंनि थाखायनो जाजोबदों गथ' र'। दे दे गाबोन लायना जाफैदोलै बाबु राजा, माबा थुनथुलि। आम सरि सान, नाथाय बेनो ना दावराव स्टार्ट खालामजेननाया। ओमफ्रायथ' राजा आं होलांगोन ना, गाबोन लायनानै जाफैदे। नंगौ आदा। औ नों लायनानै जाफैदो। बे गथ'नि थाखायनो जाजोब्बाय, नङाबाथ' मालाय जानायाव डिस्टार्ब डिस्टार्ब जागोन आं, लाजि आं। ओइ सिख्लायानो एसे जुदालै बियो। जानायफोराबो हाबाब हाबाब, जानायफोरखौबो गथ'आनोथ' हामालाथो मोजां जाबावगोन बेलाय, थङालियानो खारला माथो। आरे बे सेनाथ' माथो एकदम आंनि बायदिब्रा, मोदोमनायफ्राबो माथो एकदम एखे गोजा, आंसो लायोना बेखौथ'। ना है थुनथुलियाबो फुनो नामा होमबालाय? ओमफ्राय आंनासो गोमानानै दंजोबो ना, बबाव थांखो बालनि, नागिरबाबो मोनला आंथ'। नोंथ' जोंनाव जिराय जिराय बरिंसो जाबाय खोमा न सान? नङाथ', मानोथो बरिं जालाबायनो। ओमफ्राय जोंनाव टाइम पास खालामबो नोंसिनि बायदि गिदिर टिभिबोथ' गैयाना। अ थै आंथ' नायखायाना, मोजां मोना, मबाइलावनो नायबानो नुखाजोबो ना। अ ओइ नोंसिनि बायदि खाफाल नङाना, जोंहासो नुनोनो थाङा। ए मालाबा जोंनाव नायहैदो। नोंसिनाव थांबावनो आङो। सान नोंना फन फैदों, नों हमाखै जे? नङालै ओरैनोसो हरलाबायो, कम्पानिनिफोर हरलाबायोलै। बे सनायानो जागोन आरो, फन हरनाया सोर जानो, नाम्बार गोदान गोदानजों आंनाव हरबाय थायोना। मा सानाव फैयो? अखायाबो जि हाबायना दसेनो। औथ' आरो, नङाबाथ' दालागै न'आव सहैसिगौमोन ना आङो। जेबो नङा, दायो लासै लासै थांदो आरो। ओमफ्रायथ' आंनावथ' मबाइल गिदिरबो नङा आंनियाबो, नोंनि मबाइलजोंसो आङो फट' मोनसे खेबनानै लाखिनोसैलै। आयु नंगौ नामा? आंनि खाथियाव बारा मोजां मोजां दालाखा, पकेट मारि जागोनबो। आं जाबाय थुनथुलि एक नाम्बार सिखाव। दानि जुगाव एसे एनै खावनाया जेबो नङाना। गया गोथावमोनलै नोंसिना, न'निमोन ना बायनाय? गयाथ' नोंसिनिसो खावना लाबोनायमोन दा आङो, दाख्लै खावना लाबोनायसो आङो। बे जोंहा न' खाथिनिसो बायनायसो, जोंहाथ' गैजायानोना, न'आवबो बारि बागान जेबो गैया। अ एबार लिसु फिथाइयाबो बिराद थाइदोंना जोंना, जाहैनो थां दे मालाबा। हाब लिसु फिथाइ फानफैनांगौलै बिदिबाथ' आङो। थांगोन, मानो थाङा जानो, थांगोन आं। दे मालाबा लांफैगोन आङो। फिथाइ सामथाइखौबो जासे जानानै लाबोबावगोनसो आं, लाबोनानै हाथायाव सगाव थांनानै फानहैगोन आङो। एकदम जाम्बाबा नुखाबाय ने? आंनि नोजोराथ' माथो बिदि नुवाखै नोंखौ, आंनि नोजोरावथ' नों आंनि थाखाय जेब्लायबो बेस्ट खासो। आं थांनोसो ओंखारदों र', नाथाय आंबो मोनथिया मा खालामगोन आङो। दा गारिया मोजां सालायदो। ओइ नाङालै लाङा आङो, मोनथियाखै होमबा आंनि आइया मा बुंदों आंखौ, मालायनि सायाव गारि सा सा बेरायग्रानो। र' नाङालै आंनो बिनि गारि। अब्ला नोङो माथो खालामबावगोन? एसे जिर'निफ्राय स्टार्ट खालामसैब्रा, मा जायो उनावहालागै मोनथिगोन ना। जेबो गैला माने जेबो लाला आङो, बिराद देखायदोंना आइया, गावखौबो देखायफिनगोनब्रा आङो। दे जागोन मेहेर, आं नोंजों जेब्लायबो सापर्ट थागोन। जेबो खामानि मोनाबाबो जेबो नांजाया, माबा मोनसे खालामखाथारगोन आङो। आरोथ' आंनि न'आव थानायखौबो दाय जादों आइया, मिथिबाय? अ साननैसो ओमफ्राय जायगाबो नागिरना लागोन आङो। आयु, एथ' खस्थ' मोनसिगोन नों मेहेर ओमफ्रायो। माथो खालामबावनो, मानि पावार ना मानिनांगौ मानि। दिनैनिफ्राय भिखारि जाथ'बाय आङो। आयु। मेथाइफोरखौबोथ' नोंनो बारा लाबोथ'नो हानाय नंला, फैसा खम ना। जाया दे, आंनो सावनानै जागोन। अ माने आं न'आव सावनानै जोंहा सानैजों जागोन आरो ना। थेवबो आलु सब लाबोनो हागोन आङो, सिंग्रा आरोना नों गोदो जाग्राया। नों बेखौ मिथिलायबाय मेहेर? अब्ला बिदिबा नों लासैनो गोसोआव फैहांबाय। जानोथाय बबेबा बाथ्राया हारसिंनो ओंखारोलै, आंनो मिथिला। मानोना गारबोनाय समाव नों आंजों रायलायदोंमोन ना बेफोरखौ, मानो गोसोआव गैया जानो मेहेर? नंगौना? थेवबो दा मेहेरनि हालोदा एसे माने दाम खमि जाथ'बाय आरोना। जेबो नङा दे मेहेर, आंबो दाम खमिनि मानसिखा। है, होमबाथ' मिलायबायसो माथो ने। दिनै नाथ' कार दङ नाथ' बाइक दङ, होगोन टट' रिक्साजों थांगोन आं दिनै। गाखोनो बायोमोन न' नाथाय नोंथ'। जेबो गैयाबा थाबायलांगोन, आथिङालाय माथो। दे होमबा ने मेहेर, आंना नोंखौ न'आव नेबाय थागोन, नों थाब फै। नोंखौ लांफाजायाना, बेफोरावलाय नों मा खालामहैनोब्रा? आंबा बहा बहा गिदिंनाय जायो आंसो मिथिगौ ना। जियानो जा, नों मोजाङै थां, ओमफ्राय मोजाङै फैफिन। नोंनि हाथरखिया नोंखौ जेब्लायबो नेना थाबाय थायो। I miss you, ओमफ्राय I love you. ओइ, love you too, my love. मिनि मिनिसो सुरुबात खालामनांगौ, मिथिबाय? गाबनानै सुरुबात खालामबाथ' गाबबायसो थागोन ना। ओमफ्राय आं जिर'बाबो नोंथ' आंखौ बेबायदिनो मोजां मोनबाय थागोन ना, नोंनि हौवाखौ? मोना जाबाय, नों आंनि थाखाय मा आंसो मिथिगौ। दे होमबा ना, दायो फैनोसै। औ दे, जागोन। बुंनो थाङोब्लाथ' जेनिबो खमि गैया आंनाव, नाथाय दिनै जेबो गैथ'ला। सानसे नोंनि साननायाबो जाफुंखागोन मेहेर, नायल'। Thank you, my love. खेबसे होमबालाय खुदुमहरदोब्रा, किस। हा, लामायावनो? औ, माथो जानोब्रा, रावबो गैथ'खायाना। उफ हाय, so sweet, thank you. Welcome. जानांगौ नों आंनि थाखायनो बेफोरखौ सहायनांबाय न' मेहेर। नों आंखौ लायामोनब्ला बिदि जानांनायबो नङामोनदां। दा आंजों लोगोसे नोंबो खस्थ' मोनफासिगोन ना? मिथिगौ नोंनि आइया मानो बिब्दि बुंदों, नों आंजों दङ नालाय बेखायनो। आंबोथ' नोंनि गोजान जानो हालाना। जोबोद मोजां मोनो आं नोंखौ। बाजै, नेबाय थानो बाबायलै आङो, थुदो थांसैबा। औ मोनथाय, थांखानोसै, नोंनियाबो थांबाय ना? दे होमबालाय थुदो। ओमफ्राय गारिखौ लांफाबानोथ' जायोमोन ना, नङाबा खस्थ' मोनगोन ना। लाङानो मालाय, टट'जों थांगोन, नङाबा ओरैनो थाबायलांबावगोनसो। बा आदायाबो। बिदिनो बियो। जोंहा न'आव थांसै होमबालाय, थुदो। औ दे थ'। दे होमबा सनामोन, दिनै भिडिअ एसेनोसै। ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों, अब्ला नेना थाथ'लायदो। बयनिसिमबो love you. Okay, bye, good night. मेला थांथ'नोसैलाय। अके लोगोफोर, जाबाबो जायाबाबो नायसाबथ'दो।